Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबाव आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायफिननाय थाबाय। ओमफ्राय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ। नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों। नै आयाव फट' उथिनबाय दा आइनियाव। मोजां ला मोजां र' खानायफोरखौ मोजां मोनथामा। माने इदि थां दे ट्रेनालि इजाबाय नै खावखायो जों फेन्सियाव थांगोन ना? मा खालामगोन नोङो? मा खालामगोन? बेन खालामगोन ना आं इउटुबखौ बेन खालामगोन ना? खावसेसि होनो नांनाय जायो हारसिगा बाथरुमा बिसोरो फाग्लायनि बाथरुमाव मा खालामनाय बाथरुम सिगां सासे ओंखाराखै लामा थारै होख्लायखायो नामा? थारापुर मायावलै थारापुरा नारें साइड नै साथामजों एकदमबारे नै मिनि सेस थाबायबाय दङ नै जा थाबायबाय आरोना मान मोनामखायो गामिनि मानसिफोरा ओंखायनो जोंनि गुवाहाटीखौ जेमसि होननानै होनो आरोना बिराद मोनामो नालाय गामियाव मानि बायदि मोनामनाय गैयाना साथामायनो सानैनो हाय प्रेसार दङ नै खावनाया गोजा जाजोब्बाय गोसोम सोमजोब्बाय गेजेरनि लामा जाजोबफैदो आरोना जोङो नैया मदि नैया ओमफ्राय नैया बिथांमोना नैया गेजेरनि लामा जाफैदो थांनोबो हनै मान गिदिर गिदिरायना सान्दुं गोसायाव जों सानाया खामथाबजोब्बाय ओमफ्रायसो सानाया नाय सान्दुंआ साथा लादों खानिया नै मायबा बुखिलायबाय इयो मैया हाबहांबाय बिबार मोनो फेन्सि बाजार फैदों जों फेन्सि गास बेला बेसां नायनाय नै ओइ आंनि बायदि सेन्देल आंनि बायदि नै बिबाराय नै अनानै सोरबा बिबार सेन्देल मोजां आफसुस गोजानाव जानो नै ओइ लंपेन्ट गोजां जाबखौ सायसोयो गस्लाया ओंखारदै नै माने लंपेन्ट गोजां जाबखौ सायो ओइ अनजालि नैयाव मोनगोन गस्लाया नैयाव दंमोन आं नायनायाव दाख्लै लंपेन्टाबो बिदि गानैनो दे अनिमा नोंखौ रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके नै आं बिसाबो गाननो थांबाय बिदि दाखालिबो गानोथ' आरो साइज जेरै गानोसो हाथाय गेजेराव हाबबाय नै आयु नैखौसो गाननो लुगैदों आंहा लानो नागिरदों अनजालाया बायदि कलेजनि सिख्लाफोरा फेन्सिया फैसोदों मालाय सोब ओइ जा मोनगोन दखान दङ इयाव नै इखौ लानोबा नै मा खालामगोन ओमफ्राय लाना थ' मा खालामनो इखौलाय नांगौ माला लानो नानि नै सुइटार हेबनाय फानसो दे ब्लग बानायबाय बायदि नैया माखो
बिदिखौ लागोन नालाय ना बेलेग लागोन बिदिखौ लानो ना बेलेग लानो नोंहासो माखौ लायो 100 combo blanket ini gosnya sweater angkat sedih juga nih mah bangga nih bau nang khaba itu seda ini gimana mudah pun dragon anaros ini jamnya liba थांगोन nih जायगा फैनोसै सानसेखालि देखायदोंमोन नै बे गोजौ फै जानांगोन लिबा गाखोगोन दिनै लिबा गाखोगोन दिनै लिबा liba gaखोबाय आरो ना ओमफ्राय नैबे नैसोर सानैया गाखोगासिनो गिनानै ओंखारलांदों आं हारसिं फैबाय आरो बेथ' गाखोखाया ओमफ्राय ayo dia ini Berai malai, berai gidingmwsw ओमफ्राय गाखोना नांबाय दाउ जानाय फा नैयाव गाखो ना थांनो हाला नै मालाय थांनायखौसो नायबाय थाबाय आइदि ओमफ्राय जों गिनांदों फैनाय नैबे थांनाय थांसै आङो थाबोबाय नै इसोरो थांफैबाय गिनानै लिफ्टखौनो साइड काटिना सिरि जास फैबावलायो ओरैबादि गियो आरोना इसोर साथामा दैया गिदिर थादों ना नङाबा इ गेजेराव लासि थांनोनो हायोमोन इमान बाला जाजोबदोंमोन बाला जामायाव आरो ब्रिज बनायदो नै उन्दुना दङ होनबा मानसि नै उन्दुना दङ नै उन्दुगोन जिरायगोन न नै नाव थांबाय दङ नाव नङा नै जाहाजसो फाग्ला गारिबो फैयो नै जाहाजाव हिपार बिदिसो थ' ओमफ्राय जा माथो इमान गोजानसो बारनानै फैनाय मानो बारना फैयाय जा गेजेराव दैया रानदो नायनाय इयाव लासैनो थांनायमोन खिन्थु इयाव दा दोल आरो ना खाथियावबा ओमफ्राय निया बियो कलेजनि रायज्लायबाय थादों इनि सान्दुं गोसायाव जाहाज खाथियाव नाव खाथियाव आरो जिरायलायदों बेरायनो फैसिगोन मालाय हाले गैला साथामबो साथामबो जिरायबाय आरो ना जिरायनायनि उनाव माबा खि नुबायनो खारबाय सेस जिरायनाया दंख' बे दलङाव गाखोहैनोथ' ससे राया नैया जेबो जायाथ' इयाव सत फुजा खालामनाय इयाव माबादोंमोन नोंसोर इयाव फट' उथिदों जोङो इयाव थांना फैनि आइयाव थांना फैनि नै दालाङाव थांगोन आरो ना जोङो ओमफ्राय इनि सानैया थांबाय नैया जों सानैया इमान कलेजनि सिख्लाफोर फैयो नै इयावबो दङ इनि सानै गोथेदोंलै इनि सानै गोथेदों थांनो आङो फाग्लायनो गोथै जाबायसो जोंहा थांनो नागिरदोंमोन नै दालाङाव थांनो मोनासै फरायलां गाबोननिफ्राय कालिबरा कलेज नांगौ आरो कलेज फैलानो गाबोननिफ्राय फैलांबो फैला अबस्था हामा जाजोब्बाय मानजुलायबाय आयु
सान्दुङा ओइ नोंहालाय मा खबर सासे गरम नाङाखैनो आं फरायला आं गाइसांखौ साइज नुयोना नुवालै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनो माने सेंग्रा नांगौ जादों मार साले का खोपड़ी तोड़ साले सेंग्रा नांगौ जादों सेंग्रा दे सोरबा नांगौबा फसायहरोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ हरनोसै आरो ना +5 +8 +2 +7 जरा गोजा बिराद सान्दुं आरो ना जोङो बिराद गिदिंबाय आयु दिरुङा एसे साया मोनबाथाय जा सान्ति मोनलायलायो ओमफ्राय बिसोर सानैयालाय आरो मा जादों सान्दुं गोसायाव बिसोरनाथ' अयनायद्राय नै कलेज फैनाया गोसथोनाय जोंनियाव फैदों फट' उथिनो फैदों नै केमेराखौ इयाव दोनदोबाला हायाव ओमफ्राय नै फट' उथिबाय दङ नै सेंग्रा सिख्ला फायनै जा सानै नै ओइ नै केमेराखौ इयाव दोनदो दै गाइस नैया दैया बुरलुंबुथुरनि दै आरो ना बुरलुंबुथुर दालाङा नैबे ब्रिज गोदान बनायबाय दङ फिल्मफोरासो नुदोंमोन आं नैबादि रोदा रोदि दिं दां ओरैबादि मिनिनाय गाबलायसिगोन गाबलाय नै गजोब्बाय नै मोदै गजोब्बाय नै मिनिनानै कलेजाव जा मिनिबाय आरो नायो ओइ मायो जास नामा ओइ दलङाव थाव ओइयाव बरफुना बोरो बै थांनाय जोंबो ने थांसै जोंबो इयाव ओमफ्राय नै जा सेंग्रा सिख्ला दङ आरो ना केस tuh ini yang puja जादोंमोन आरो ना ओमफ्राय नै पुजा मेरे या थगायखायो रा यो गिथावनाखा मबाइला सोर गोलैनाङाहाय मबाइला ओइ सिरता बारनोथ' होग्रो अबे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ आई नहीं गोसोआव फैनानै लिबाबो गाखोनो हाया औवाखौबो बारनो हाया बोरै जानांगौ ओइ जाफै मोननै जागाना फै मबाइला गोलै जानो गिनांगौ फैनो हाला गोलैगोन मोजां फैदो ओइजा बयनिबो खर' ओमफ्राय हि गोजा आरोना सान्दुं गोजाबा सुरनिया सेस बालनै आंहालाय मबाइला गोलैगोनलै मोजां लायाबायनो फाइनालि सफैबाय आं नैया बुरलुंबुथुरनि दै नैया बिसोरो बोरै फैयो नाय बिसोरखौ लिबाव गाखोनो टाइमाव बिसोरो आं फैनायनि उनाव दसे थानानै बिसोरो गाइड मानसिफ्रा ओमफ्राय जा फैबाय आरो सासेया मा जा सब फैखाबाय सासे नायबाय थाबायनो फट' उथिबाय दंबायनो नैया गाइस नैयाव होनानै इजा दोनदो आरोना दिरुङा हनै गोलाव बैनिनो आरोना मा होनो जाहाजनि आरोना जाहाज ना नाव होनो ओमफ्राय नैया सासे होख्रावबाय दङ फट' उथिनो थाखाय ओइ माबा बिबार सिबारसो होनाय दङ दैखौ दांगौमोनलां दैया नै गुबुंले नै सानै मानसि ना हमबाय दङ आरोना नैयाव जे माबादो जे हायदो ओइ बे सानै फिसा फिसा नुनाया नाव फैदो हनै गाइस नाव फैनायनि दैया जा माबादो इमान आवाज जायोना जाहाज फैदों थांदों ओंखायनोथ' दैया बिदि जादों बारबो फैदों बिराद बार फैदों बिराद सान्दुं आरोना
थांसै बिराद बाबाय बिराद गोबाव थाबाय नैयाव ओमफ्राय थांसै आरो ना बे फट' थिबायदोंमोन लास्ट खेबसे दालाङाबो बिराद स्पेशल आरो ना जोंनि थाखाय दे लास्ट खेबसे कमन बिरखोलांदों मबाइला मा बिरखोलाङो नामा मायबा होनो आं ब्लगखौ बेयावनो फोजोबसै दे मायबा होनो जागोन दे बिराद डेन्जार ड्रेस गानना फैगोन दे गाइस ब्लगखौ नेनानै थाबानो जाबाय दिनैनि ब्लगा बिसिनिनोसै बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे बाय बाय हो बाय बाय हामा बाय बाय दे बाय बाय गाइस